बेयावहाय मोनसे सन्देहआव सफैबाय जे जोंनि केसखौ लानानै बिटिआर गभर्नमेन्टआ दासिमबो जेबो गुरुत्व लाया। एडभकेट हमनोबोथ' माबायानो गैया, समानो गैला। दा सोर डिल खालामबावगोन? दा बेफोरबायदि उसुबिदायाव गोग्लैना थाबाय। गिबियाव खुलुमनाय जासिबाय आरो जोंनि बर'नि खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि साफ्रोमबो एक्स एनडिएफबि बावैसो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनाय साफ्रोमनिबो जानानै आंनिफ्राय आरोबाव गोसो गोरबोनि हामलायनाय जासिबावबाय। दा जोङो बे हरखाबै दिनैनि बे समावहाय खौरांगिरिफोरखौ जेनेबा लिंनायनि जाहोना बेनो जे जोङो दिनैहाय जोबथेसालिनिफ्राय सफैबाय। सफैनायनि उनावबो जोङो दिनैसिम जेबो बिटिआर सालायगिरि बिथांमोननिफ्राय जों जेबो अनसुंथाइ बा माबा मोनसे मोनाखै। दा बेखौ लानानैनो जोङो बे खौरां मेलखौ लिंथुमनाय जादों। आरो गोबां बाथ्रा दंबावो जे जोङो दिनैहाय जोंनि लोगोफोर माखासे दंबावो माने जेलाव जानानैहाय जेनेबा दिनैसिमबो गबोनो हायाखै। बिथांमोननि गेजेराव साब्रैया लाइफ सेन्टेन्स आरो सानैया डेथ सेन्टेन्स होजाना दं। दा बिथांमोननि बे साब्रै जायनोखि माने सानै लाइफ आरो सानै डेथ सेन्टेन्स होजानाय बिथांमोननि हियारिंआ फैगौ सेप्तेम्बर दाननि 16 खालि हियारिं जानो गोनां दं आरो। दा बेयावहाय ओरैबायदि जानानै फैबाय जे जाय बिथांमोना बिटिआर सालायगिरि दा बिसोरनो माखासे दायथ' लादोंमोन जे जोंनि साफ्रोमबो जेनेबा जोबथेसालियाव थानायफोरनि केसफोरखौ एडभकेट मोजाङैहाय एंगेज खालामना होनानै जाहाथे बिसोरनि केसफोरखौ मोजाङै जाहाथे लाबोनो हायो उदां अख्राङाव बे दायथ'खौ लानाय हिसाबैहाय दिनै माखासेयाथ' जेनेबा आन्डार ट्रायेलाव थानायफ्रा बेल लानानै गबोबाय। नाथाय कनभिक्ट जानायफोरा जे दिनैसिमबो जेनेबा जोबथेसालियाव दङ। दा बिसोरनि केसखौबो डिल खालामलांनांगौ दायथ'आ सारमोनानो लादोंमोन। दा बेखौहाय दिनै गुरुत्व लानायखौ नुहुराखै। मानो होनबा जोङो खोनानो मोनदों जे माखासे खौरां लानायनिफ्राय जोङो खोनानो मोननाय बाथ्राखौ ओरैबायदि जाहैबाय जे बिथांमोननि जिथु एडभकेट डिल खालामनाय बेयाव माखासे गोबां बेले बेजे सफैदों। दा बिथांमोननि माबाया एडभकेटआ दिनै गैया। जायनोखि माने दायथ' लादोंमोन दानसोरां नार्जारि सार वेलफेयारनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बुंदोंमोननो दाख्लैसो जेनेबा न'खरनि जोंनि गार्जेनफोरा जाहाथे बिसोरनि केसफोरखौ डिल खालामनायावहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो एंगेज खालामना होसिगोन। दा थाखानाय एडभकेटफोरखौ जाहाथे बोखारनानै नोंसोरो नैबे जोंनि हमनाय एडभकेटजोंनो डिल खालामो। बे खोथा होनाय मथेयै बिथांमोना जोंनि न'खरनि गार्जेन आदा आब'मोनहा मोनसे थिरांथा लाबाय दे सिगांनि एडभकेटखौ नागारनानैहाय दिनै बिटिआर सरकारनि हमना होनाय एडभकेट एके भट्टाचार्य सार बिथांखौ हमनानै होनोसै होननानै। नाथाय दाख्लैसो न'खरनिफ्राय खौरां लाहरबावबाय जे एके भट्टाचार्यजों जेबो रायलायनाय गैया। दा बेयावहाय मोनसे सन्देहआव सफैबाय जे जोंनि केसखौ लानानै बिटिआर गभर्नमेन्टआ दासिमबो जेबो गुरुत्व लायाखै। दा बे गुरुत्व लायैनि खारनावनो जों बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा जाहाथे जोंनि लोगोफोरखौ जाहाथे खैफोदनिफ्राय रैखा खालामो बेनि थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ जोङो खावलायबावो। बिनि थाखायनो जों नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों। आरो दंबावो माखासे सानै क'क्राझारावहाय लाइफ सेन्टेन्सआव थानाय। दा बिथांमोननियाबो दिनैसिम हाइकर्टआव जेबो गाखोथ'वाखै बायदि। जाहाथे बिसोर साफ्रोमबो जोंनि बे साब्रै लाइफ सेन्टेन्स आरो सानै हेंआव थानायफोरनि थाखाय माबा मोनसे एडभकेटफोरखौ एंगेज खालामना होयो। आरो लोगोसे नैबे केस जोंनि बे बेलाव फैनाय साफ्रोमबोनिबो केसफोरखौ जाहाथे जेनेबा दैदेनलाङो मोजाङै बा उइथद्र खालामनायनि खोथाखौ बुङो बा मावलाङो बेखौनो जों खावलायनो लुबैबावदों। आरो मोनसे खोथा बुंबावनो गोनां दंबावो जे जितु माने बिष्णु नार्जारि बिथांनि जाजमेन्ट कपिया जिहेतु माने एडभकेट एंगेज खालामनायनि खोथाखौ होनाय मथेयै जेनेबा बिटिआर सरकारानो आखायाव लादोंमोन नालाय। दा बिटिआर सरकारा आखायाव लादोंमोन नाथाय बिनि माबाखौथ' जेनेबा रिजाल्टखौथ' कनफार्म जायाखै दासिमबो। दा बिथांमोननि बुंनाय मथे गावसोरनो आखायाव लासिगोन, मोजाङै डिल खालामलांसिगोन, एके भट्टाचार्य सारानो मोजाङै दैदेनलांसिगोन बे बाथ्राखौ बुंनायलाय दा सिगांनि मावबोखानाय एडभकेटखौ जेनेबा दोनथ'नानैहाय माबा खालामनाय जादोंमोन आरो
जेनेबा आसा खालामना थानाय जादोंमोन। दा दानसोरां सारानो बुंदोंमोन ना मा होनो एके भट्टाचार्य सारखौनो जेनेबा एंगेजआव खालामसै बिसिनि माबा हाइकर्टनि थाखाय। दा सिगांनिखौ नोंसोर बाद होदो होनना बुंनाय लेखा। दा बिथांमोना आसा खालामना थाबाय जे दानसोरां सार जिहेतु माने APPL सरकारनि होनाय एडभकेट बेजोंनो मोजाङै सालायलांसिगोन बा डिल खालामलांसिगोन बिथांमोननि केसखौ। दा बेयाव ओरैबायदि जाबाय जे ओरैबो गैया जानानै फैबाय। दा हजोंनि सिगांनि मावबोखानाय एडभकेट साराबो बिसिनि जाजमेन्ट कपिखौ बिसिनि न'खरनि आखायाव गथायना हरबाय। जिहेतु माने बे जाजमेन्ट कपिखौ नैबे एके भट्टाचार्यनि साराव होफैसिगौमोन बिथांमोना। दा बे मिजिंखौ लानानै दा ओरैबो BTAनिफ्राय हमना होनाय माबायाबो एडभकेटआबो जेबो कमिउनिकेसन गैया, थांनायफ्राबोथ' गैला थांला। दा आखायावनो दं। दा फैगौ 16 सेप्तेम्बर खालिथ' हियारिं जानो गोनां दं। दा बे समावहाय गोदानै एडभकेट हमनोबोथ' माबायानो गैया, समानो गैला। दा सोर डिल खालामबावगोन? दा बेफोरबायदि उसुबिदायाव गोग्लैना थाबाय आरो। जाहाथे बेखौ गोख्रै समनि गेजेरावनो जेनेबा माबा मोनसे एंगेज खालामना होयो। दा बुंनो थाङोबा बिसिनि केसाथ' जेनेबा ओरैनो गोरलैयै गेलेजानाय नङा, डेथ सेन्टेन्स होजानायसो। दा बे बाथ्राखौनो जेनेबा जोंबो बिराद गुरुत्व लानो गोनां आरो रायजो राजाफ्राबो जेनेबा बेखौ जाहाथे गुरुत्व लायो। आरो दानि जेनेबा BTAरनि दैदेनगिरि प्रमद बर'नि माबायाव निर्देशआव जिहेतु माने सालायगासिनो थानाय सरकार बिसोरबो गुरुत्व लालायलायो, बेखौनो जोंनिफ्राय खावलायनाय थायो। जिहेतु बेफोरखिनिखौनो मावनानै होनो हायाबाथ' आरो मा जाबावगोन। दा जोंनिफ्राय बेनो खावलायनाय जाहाथे बेफोरखौ माहाय गुरुत्व लायो आरो केसखौनो मेनलि केसानो आरो जोंनि थाखाय जेनेबा खावलायनाया। BTAर गोजोन गोरोबथा जानायनि उनावहाय UPPLआ BJPजों जथायै सरकार सालायबाय। नाथाय नैबे सरकारा गोदानै सरकार जाफिननो थाखाय इलेक्सन नटिफिकेसन होबाय। BTC बिसायख'थिया बावैसोनो जासिगोन। बेहाय नोंथांमोना सोरबायदि हान्जाखौ मदद होगोन होननानै सानना दङ? मा फोरमायगोन? जोंनि जोबथेसालिनिफ्राय गबोनाय साफ्रोमबोनि सोद्रोमानिफ्राय बेफोरबायदिथ' जों पलिटिकेलि माबायाव जेबो गैया। जोङो एसे बर' हारि हिसाबैहाय जोङो माबायावनो जेनेबा गेजेरावनो दङ। जों बयखौबो जेनेबा सापर्ट होयो। जाय फैयो पावाराव फैयो जाहाथे बिथांमोना मोजाङै दैदेनलाङो, रायजोनि थाखाय मोजां मावलाङो, बेखौनो जोंबो हास्थायो। बे बाथ्राखौनो जों सिंनिफ्रायबो बुंबाय थाखादोंमोन। गोबां मानसिफोरजोंथ' रायज्लायहरनो मोनाखै, गोबां दैदेनगिरिफोरजों। नाथाय जों खायसेबांखौ बुंहरनाय जादोंमोन। खिन्थु दिनै माबे लामाजों थांगासिनो जों बेखौ बुंनो हाला। जाहाथे मोजाङैनो दैदेनलाङो, बेनो जों रायजोजोंनो दङ।